गिबिसिनथारावनो आं भैरबकुन्द समस्तिनि गासै भटार रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आं हामलायनायखौ बावहरदों। मानो होनबा बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ बिटिसि एरियायाव दैथायहरदों। जोबोद गोजोननाय बावहरबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि थाखाय बियो फार्स्ट टाइम आं बिटिसिआव बिसायख'थि गेलेदोंमोन। अबयसे बिनि सिगाङाव 2001 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइहालागै खनब्रै आं बिसायख'थि गेलेनानै आसाम बिधान सभायाव देरहासार जालांदों। नाथाय थांनाय बाराव आं एसे जेनदोंमोन आरो नैबे खेबाव बिटिसि बिसायख'थियाव आं बाहागो लानानै देरहासार जानो हाबाय। जों जोबोद रंजानाय मोन्दों आरो जोंनि सिगाङाव गोबां चेलेन्जेस दङ, गोबां खामानि मावनो गोनां दङ। आं आसा खालामगोन दायित्व' लाखांनायनि उनाव बोरैहाय खामानिफोरखौ मावनो हायो जोंनि पार्टि वर्कारफोरजों रायज्लायलायनानै जों बे खामानिखौ मावगोन। नोंथांखौ डिपुटि चिफ मोनगोन होननानै होनाय जागोन होननानै गोबां रायजो राजाफ्रा खुसि जादों, मा फोरमायगोन? दासिमथ' जायाखै। ओरैनो जोंहा जेसेबां एमसिएलएफोर दङ जोङो सावरायबाय। हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि एमसिएलएफोरनि गेजेराव लिडार बानायनाय जाबाय आरो आंखौ डिपुटि लिडार हिसाबै सायख'दों। आसा खालामदों डिपुटि चिफखौथ' निश्चय मोनगोन। दाबो जिहेतु फाइनाल माबा जायाखै, दा बुंथ'नो हानाया 5 तारिखआवहाय शपथ ग्रहणनि डेटखौ लानाय जादों आरो निश्चय दायित्वखौ मोनोब्ला मोजां खामानि मावनो सेस्था खालामगोन। बिटिसिआव गोबां थांनाय 5 बोसोराव गोबां खामानि मावनायफ्रा गोबां गोरोन्थि जालांबाय। 16टा डिपार्टमेन्ट आसाम गभर्नमेन्टनो हरबाय। दा बेफोरखौ जों लाबोफिननायनि बेब'स्थाखौ जों निश्चय लानांगोन आरो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौबो लुबैदों जे जों खोमाना लानाय जिथु पावार, लांफिनजानाय जे पावारफोर डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ लाबोनायखौ लुबैदों। दा जोंबो नाजागोन जेसेबां हायो मोजां खामानि मावनो थाखाय। शपथ ग्रहण फारिलाइयाव सोरखौ लिंनाय जादों? जों दाख्लै जोंहा पिएमबि मिटिं जिरायदोंमोन। बेवहाय जोंनि आलासि हिसाबै जोंहा आसामनि महामान्य गभर्नर बिथांखौबो जों आलासि हिसाबै इतिमध्य लिंखाबाय। मैया लोगो हमहैबाय जों आरो आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो लिंनायनि सिद्धान्त लाखाबाय। बेनिफ्राय त्रिपुरानि राजा जोंहा नामखौ बावगारदोंलै आं बिथांखौबो लिंनाय जागोन आरो बिदिनो गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ लिंनायनि खोथा इतिमध्य सावरायबाय। मोजां प्रग्राम खालामनायनि सिद्धान्त लादों आरो। नोंथाङा आफादगिरि जानानै मा बुंगोन बे समाव? दिनैथ' बिराद गोजोनदों जों। दिनै जोङो देरहासार जानाय जोंनि बिजाथि, जोंनि आसामनि बारग' मन्त्रि आरो उदालगुरि जिल्ला जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि रिहन दैमारि सारखौ जोङो दिनै गोसो दुंब्रुदै जों बरायदों आरो दिनै जों आसा फारिदों बिथांनि दैदेननायाव जों भैरबकुन्द समस्तियाव जेबो समस्या दं बे समस्याखौ जोङो समाधान खालामनो हागोन। रायजो राजाफोरखौ मा बुंहरगोन, समस्तिनि रायजो राजा? गिबियावनो नैबे जिथु जोंहा बिसायख'थि जालांबाय, बे बिसायख'थियाव रायजो राजाया जेरैबायदि मदद आरो हेफाजाब होबाय आरो जोंनि बिजाथिखौ देरहासार जानायाव जथेस्थ' खस्थ'नि गेजेरजों दिनै देरहासार खालामबाय। दिनै आं रायजो राजाखौ भैरबकुन्द ब्लक बिपिएफ राजखान्थि हान्जानि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।